खुलुमबाय बयखौबो सेन्सासखौ लानानै बाथौ धोरोम सिबियारि आरो खृष्टान धोरोम सिबियारि बे मोननैनि गेजेराव बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ नोंथांमोना खौरां बिजों बा ससियेल मिडियाफ्राव नुबोगासिनोखा। बे थारैनो जोबोद दुखुनांथावना, मानोना बर'जों बर' धोरोमखौ लानानै सेन्सासनि थाखायनो गावजों गावनि गेजेराव बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायबाय थानाया बे थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि सोमजिगोन बायदिखौसो आङो बे समाव साननानै मोनहरदों रायजोफोर। दा बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौसो खावलायनो सानदों रायजोफोर, सेन्सासखौ लानानै सेन्सासनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव बाथौ धोरोम सिबियारि खृष्टान धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव जाबायदि बाथ्रा दान्थे बिदान्थे दा सोमजिगासिनो दङ, दा बेफोरबायदि बाथ्रा दान्थे बिदान्थे सोमजिनायखौ थाबैनो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफोरा सावरायलायनानै सुस्रांनानै होनांगौ होननानै आङो सानो रायजोफोर। सावरायलायनानै सुस्रांलायाब्ला फैबाय थानाय समाव बर' हारिनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि सोमजिगोन। बिनिखायनो थाबैनो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफ्रा बिनि सायाव मोजाङै बिजिरलायनानै जेन भुल बुजाबुजि जालायनायफोरखौ मोजाङै समाधान खालामनानै होयो, बेनो आंनि खावलायनाय। बर' हारिनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय मानाय बायदिसिना अनेक नुनो मोन्दों। बे बेलायाव मा बुंगोन? सेन्सासनि बेलायाव आरो लोगोसे धोरोमखौबो सरजाबनाय नुदों, मा बुंगोन बे बेलायाव? आंबो नुगासिनो, नुनानै मोजां मोनाखै, गोजोननाय मोनाखै, दुखुबो मोनदों। नाथाय बे बेलायावहाय आङो बाथ्रा बुंगोन होननानै सानाखैमोन। सानदोंमोन मोनसे समाव रायजोफ्रा बुजिलांगोन, ओमफ्राय जोबगोन बे आयदाया होननानै। खिन्थु नुबाय दा बांद्राय जाबोबाय, आरो दिनै नोंथांमोना आं न'आव फैनायखौ मिन्थिनानै सोंफैनायलाय आंबो बे खाबुखौ लानानै फंनैसो बुंनो सानबाय। जों गिबियावनो बेखौ मिन्थिनो नांगोन जे बे सेन्सासआ जोंनि भारत हादराव जानो गोनां जा सेन्सास, बे सेन्सासआ धोरोमनि सायाव जाया। आं सानो जे दा जिखिनि बाथ्रा दान्थेलायनाय बायदिसिना बाथ्राफोर ओंखारनाय, गावजों गाव सोंखारिलायनाय, धोरोमखौ लानानै सेन्सासनि बाथ्रा बुंलायनाय, बेफोरो सेन्सासनि सोमोन्दै कनसेप्टआ बारा क्लियार जायफोरहा नङा, बिथांमोना बेखौ खालामदों होननानै आं सानो। खारन जों दिनै सेन्सास होननानै बुङोब्ला जे सेन्सासआ जोंनि बेयावहाय बियो गिबि खेबनि थाखाय जायाखै। जे भारत हादराव दिनै सेन्सासआ 6 बार जालांबाय। ब्रिटिशनि समावहाय गासै 8 खेब सेन्सास जादों, आरो भारतआ उदांस्रि मोनखांनायनि उनाव अलरेडि 7 बार एबा 7 खेब जालांखांबाय। बेयो जाबाय 8 खेबनि थाखाय जानो गोनां सेन्सास। आरो बे सेन्सासआ 10 बोसोरनि मुरे मुरे जायो। बेबादिहाय जोंनि भारत हादरा उदांस्रि मोनखांनायनि उनाव 1951 अर्थात 1951, बेनि उनाव 1961, 71, 1981, 1991, 2001 आरो 2011आव सेन्सासआ जालांखांबाय, सुबुं अनजिमा साननाया जालांखांबाय। बेनि उनाव जानांगौमोन 2021 मायथाइ एबा 2021आव। खिन्थु बयबो मिन्थिगौ जे हादर नाङैनो बा बुहुम नाङैनो जिथु कभिड जाबाय, बे पेन्डामिकनि थाखाय सेन्सासखौ दोनथ'नो गोनां जाबाय। आरो बिनिखाय दिनै फ्राय 16 बोसोरनि उनाव बे खामानिखौ सेन्सासनि प्रिलिमिनारि खामानिखौ दा स्टार्ट खालामनाय जादों। दा बेयावहाय धोरोमा बोरै फैखो जोंबो सोमोनांदों। खारन बे गोदो जेसेबां 7 खेब सेन्सास जालांबाय भारत उदांस्रि मोननायनि उनाव, बेयावथ' धोरोमनि बाथ्राया फैयाखिसै। बे गोलाव समाव जोङो मा लिरनाय, जों माबोरै बर' हिसाबै थांनानै थाबोखो, बेफोर खोथाखौ जुदि जोङो एसे साननानै नायो, दिनैनि बे थासारिया फैनाय नङामोन। आरो बेबायदि थासारि फैनाया जोंनि थाखाय मोजां नङा, जोंनि थाखाय बियो हारिनि थाखाय गोबां खहा लाबोदों। दिनै बे गोलाव समाव फ्राय 60-70 बोसोराव बर'फ्रा सेन्सासनि समाव दिनै जायफ्रा बाथौ सिबियारिमोन बिथांमोना बाथौ लिरनो मोनासै, हिन्दु लिरनांबाय एबा हिन्दुइज्मखौ लिरनांबाय, आरो ख्रिस्टियानफ्रा ख्रिस्टियानिटि लिरबाय। थेवब्लाबोथ' बर'आ जोबनानैबो थाङासै बा एक्सट्राहै बारायाखिसैबो। जेसेबां दङ बिदिबा बेसेबांनो थाबाय। खारन बेखौहाय गुबैयै अनजिमाखौ सानो बिमानि रावनि सायाव, मादार टां, आं मा राव रायज्लायो। दिनै बेनिखायनो जों आसामाव नुदों जे
आसामाथ' माने असमियाफ्रा बिबाङा जोंनिख्रुइ बारा हिसाबै बिसोरनियावबो धोरोमनि संख्याया जोंनिख्रुइ बारा बिसोरनियाव असमिया मुस्लिम दङ जोंहा गैया बिसोरनियाव असमिया सिख दङ जोंहा गैया बिसोरनियाव असमिया जैन दङ जोंनाव गैया दा जोंनाव एसे एनैल' दङ धोरोमा गोबां धोरोम गैया जेसेबां गुबुननियाव दङ आरो बेखौ जों मिथिनाया मोजां जे बुहुमाव खुनु मोनसे हारि गैया जाया मोनसेल' धोरोमाव थायो आरो बियो खिन्थु सेन्सासाव जेबो एफेक्ट खोख्लैया जेबो गोहोम खोख्लैया दा जोंनिया बाथौआरि बा ख्रिस्टियान बा ब्रह्म बेखौ लानानै जि सानलायबाय थादों बे कनसेप्टखौ एसे क्लियार खालामलायना लानाया मोजां होननानै आं सानो खारन दिनै असमियाफोरा मा खावलायदों अखम साहित्य सभाया दिनै बेंगलि मुस्लिमफोरखौ खावलायदों जे नोंथांमोना सेन्सासाव बिमानि रावखौ असमिया लिर मातृभाषा असमिया लिर होननानै दिनै आदिबासिखौ खावलायदों बिदिहाय सिखफोरखौ खावलायदों जे असमिया लिर जाहाथे असमियाफोरनि अनजिमाया बाङो खिन्थु बिसोर बुङाखै जे नोंसोरो मुस्लिमफ्रा गावनि धोरोमखौ लिरनो नाङा होननानै मात्र रावखौसो बिमानि रावखौसो असमिया लिर एबा मातृभाषा कलमावहाय असमिया लिर होननानै बुंदों दा जोंनियाबो बेखौसो खावलायनांगौ जोंनि दिनै थुनलाइ आफाद होन जाय होन जों बेफोरखौसो खावलायनांगौ जोंनि गोबांफ्रा दिनै टाउन सोहोराव बहाबा दिल्लीयाव थायोब्ला मुम्बाइआव थायोब्ला फिसाफ्रा दिनै हिन्दी रायलायो सोरबा गुवाहाटीयाव तेजपुराव थायोब्ला असमिया रायलायो बिसोर जाहाथे बर' राव रोङाब्लाबो सेन्सासनि समाव जाहाथे बिमानि रावाव बर' रावखौ लिरो जों बेखौसो खावलायनो नांगौ दिनै सनितपुराव थानाय गोबां खना खनलानि सुबुंफ्रा बर' रोङा दिनै आपार आसामथिं थानाय गोबां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर'फ्रा गोसारनानै दं गोबाङा दिनै बर' राव रायलायनो रोङा खिन्थु बर'थार बिथांमोनखौसो जोङो खावलायनो नांगौ जे रोङाब्लाबो रायज्लायाबाबो जाहाथे बिमानि राव कलमाव बयबो बर' रावखौ लिरो बेजोंसो जोंनि संख्या एबा अनजिमाया बारायगोन धोरोमजों बाराया बेवहाय आं बयखौबो खावलायनो लुबैयो जाहाथे बे गोरोन्थि साननाया जोंनियाव थाया दिनै बेबादि जानायमोनब्ला जों खाथिनि जोंनि नसुंसेनि रायजोफोरनि खोथाखौनो बुंनो हायो दिनै खासिया जयन्तिया गार'फ्रा ख्रिस्टान धोरोम लिरो सेन्सासाव दिनै मिज'फ्रा ख्रिस्टान धोरोम लिरो दिनै नागाफ्रा ख्रिस्टान धोरोम लिरो थेवब्लाबो बिथांमोननि हारियाथ' गोमानानै थाङाखै बिथांमोननि अनजिमाया खमायनानै थाङाखै नाथाय बुंनो थाङोब्ला बिथांमोना बेबायदियैनो आलादा रायजोसो मोनलायलांबाय खिन्थु जोंहा दिनै गावनि गेजेरावनो जोङो जि इस्युआव जि आयदायाव जोङो नांनांगौ नंथारामोन बा बाथ्रा दान्थेलायनांगौ नंथारामोन गावजों गाव गोरोन्थि सानलायनांगौ नंथारामोन बे बोरै फैखो बहानिफ्राय फैखो सोर सोनानै होखो जोंबो बेखौ सोमोनांदों बेवहाय जोङो बेखिनियावनो बेखौ फोजोबनाया मोजां होननानै आं सानो नङाब्ला जोंनि गेजेराव गाज्रि मोनसे थासारि लाना फैगोन जेखौ जों लुबैया जोङो जोनोमनिफ्रायनो हारिनि बागै जों सानबोदों बयबो सानदों आंल' नङा नोंथांल' नङा गासैबो बर'आनो बेवहाय धोरोमनि खोथा रावबो सानबोआखै बेबादिनो उननि समफ्रावबो जाहाथे जोङो गासैबो बेबादिनो गावनि हारिनि खोथाखौ साननानै धोरोमखौ गावनि जिउमानि खोथा साननानै जाहाथे जोङो खौसेयै खामानि मावलाङा आं बेखौसो लुबैयो आसोलानो जाबाय बे बिमानि राव दा जोंहा दायो सेल्फ एनुमारेसन जाबाय थादों बेयावथ' जोङो बेयाव धोरोमनि खोलम गैया आरो 17 एबा 17 आगस्टनिफ्राय हाउस हल्ड एनुमारेसन जागोन बेयावबो धोरोमनि खोलम गैया आरो आनखि कमिउनिटिनि खोलमबो गैया बेयावहाय थानाय नङा बेयावहाय खालि एसटि कास्टआसो थागोन एससि एसटि आरो आदार्स स' बेयावबो जोङो कमिउनिटिखौ लिरनो मोना दा मोनसे खोथाखौ हयथ' गोबाङा मिन्थिगोन जायफ्रा एसे स्टाडि खालामो जे भारत सोरखारा उदांस्रि मोननायनि उनाव कमिउनिटि वाइज एबा हारि हिसाबै सुबुं अनजिमाखौनो सानाखै ब्रिटिशनि दिनावहाय 1931 मायथाइयाव कमिउनिटि वाइजआव सेन्सास खालामदोंमोन 1941नि सेन्सासआ कमप्लिट जायासै सेकेन्ड वर्ल्ड वारनि थाखाय खिन्थु 31आव जिथु खालामनाय बेयाव कमिउनिटि वाइज खालामनाय आरो बेयावसो
आसामाव बर'नि अनजिमाया बेसेबां, मिसिंनि अनजिमाया बेसेबां, बा टिवानि, कार्बिनि, असमिया राव रायग्रानि अनजिमाया बेसेबां बेयाव दिहुनना गालांनाय। खिन्थु बिनि उनाव भारतआ स्वाधीन मोननायनि उनाव बा उदांस्रि मोननायनि उनाव बेबादि कमिउनिटि वाइज सुबुं साननायबो जायाखै बा सेन्सासबो जायाखै बुंनाय खोनायो बा जों बुजिनानै लायो जे जुदि मोनसे हारिया गावनि अनजिमानि बिबांखौ मिन्थियोब्ला गावनि सक्तिखौ मिन्थिगोन ओमफ्राय बेबादिहाय जोंनि मोननांगौ मोन्थाइफोरखौ जोङो दाबि दैखांगोन बिगोन बेखौ साननानैनो गावबा गाव हारिया बेसेबां दङ बिनि सुबुं अनजिमाखौ भारत सोरकारा मालाबाबो फोसावाखै। एसटि हिसाबैसो फोसावदों जे आसामाव इसेबां जेनेरेल इसेबां एसटिनि दङ इसेबां एससिनि दङ जों बेखौसो मोनो। जायनि थाखाय जों दिनैसिम मिन्थिया एक्युरेट नाम्बारखौ जे बर'आ थारैनो बेसेबां अनजिमानि दंमारो जों बेखौ दिनैसिम बुंनो हाया। गोबां जोंनि ससियेल अर्गानाइजेसनफ्रा 35 लाख दङ होनो, सोरबाया 25 लाख होनो, सोरखारा बुङो 11 लाख दङ 15 लाख दङ होननानै। बै 1931नि जिथु ब्रिटिशनि सुबुं सानखो बेखौ बेस खालामनानैनो एसे बरा तुता खालामनानै साननायफोरखौ जों नुयो। बेवहाय बे खनसेयाव जुदि जोङो खाबु मोनोब्ला जों खोनादों जे गिबि खेबनि थाखाय बे खनसेयाव कमिउनिटि वाइसआव सेन्सास जागोन, बे बिराद मोजां खोथा। बेवहाय जोङो बिमानि रावखौ गासिबो बर' लिरोबानो जेसेबां बर' लिरगोन आरो बेसेबांनो जोंनि बर' हारिनि अनजिमाया नुजागोन, बेयाव धोरोमनि थाखाय नुजानाय नङा। खिन्थु आंबो गोजोननाय मोन्दों एसेबां बोसोर दिनै बर'आ गावनि धोरोम थासेयावबो बेखौहाय लिरनो मोनामोन, रिकगनाइसन मोनाखैमोन। दा जुदि रिकगनाइसन मोनमारोब्ला जुदि हिन्दु लिरनो खारग'योब्ला बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा थानो हानाय नङा। बेवहाय आं बरायोसो बेखौ जे जुदि बाथौ लिरनो मोनोब्ला बाथौ लिरनांगौ बाथौ सिबियारिफ्रा, आरो जाया गुबुना जेखौ फुजियो बेखौनो लिरनांगौ। आरो बियो जोंनि बे सेन्सासाव जेबो हेम्पार खोख्लैया, जेबो खहा खालामा। नाथाय जोंहा जि दा दावराव दावसि जागासिनो दङ बेसो खहा खालामगोन, जोंनि खौसेथिनि खहा खालामगोन, जोंनि जिथु मेन इसुसफोर दङ हारि हिसाबै बेनि थाखाय खामानि मावनायाव खहा खालामगोन, जोंनि बुजिज्लायनायाव खहा खालामगोन, जों ज' जाजाय थालायनाय जोंनि समाज जिउआव खहा खालामगोन, हारि हिसाबै जोंखौ गोबां खहा खालामगोन। बेवहाय आं गासैबो जोंनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफोरखौ आं खावलायनो लुबैयो बे आयदाखौ जाहाथे जोङो बेखिनियावनो फोजोबो। खारन धोरोमनि सेन्सास बियो नङा आरो बे सेन्सासा गिबि खेबनि थाखाय नङा। थांनाय गोलाव सम 60-70 बोसोर दिनै बाथौ सिबियारिफ्रा एबा ख्रिस्टियाननि अनगायै गुबुन धोरोम सिबियारिफ्रा गासिबो हिन्दुखौनो लिरबोनो गोनां जानाय आरो ख्रिस्टियान सिबियारिफ्रा ख्रिस्टियानिटि लिरबोनांनाय। बिनि गेजेरजोंबो मालाबाबो बर'नि अनजिमाया खमायाखैबो बारायाखैबो। जुदि खमायो एबा बारायो बियो होमबा जोंनि बे बिमानि राव जुदि जों लिरा, गुबुननि रावखौ जुदि जोङो बिमानि राव होननानै लिरो, असमियाखौ जुदि जोङो दिनै मातृभाषा होननानै लिरफ्लाङो अब्लासो जोंनि अनजिमाया खमायगोन। बेवहाय बर' रोंब्लाबो रोङाब्लाबो न'आव रायज्लायाब्लाबो जाहाथे फिसा फिसौखौबो जों लिरहोयो। सोरबा जुदि गुबुन हारिनि बिहामजो लाबोनाय दङ बिसोरो बर' रोङा अब्लाबो जाहाथे बिमानि रावाव बर'खौ लिरो, बेखौसो जोङो खावलायनो नांगौ। बेवहाय आं आसा खालामगोन जोंनि गेजेराव बे जि एसे बाथ्रा दान्थेलायनाय जागासिनो दङ बेयो जाहाथे थाबैनो जोबो आरो जों जाहाथे आरो खौसेयै जोंनि हारिनि इसुफोरखौ लानानै जाहाथे जों आवगायलांनो हायो। बेनि थाखाय आं बयखौबो गुरैयै खावलायबाय।